Hi family. माथो This is once again in my channel. आच्छा जों दा ओंखाम संगासिनो दं आरो सारा मुलुगाव आगान गालांगोन नोंनि आंनि अनज्लायनायनि बोथोर आरो सम खौसे खालामना लिरगोन आङो अननायनि बिजाब नोंल' थादोना आंजों अराय जिउ जोबजासिम जिउनि अनजालिनो गारनानै दाथां मोजां मोननायखौ दानिसिनाव आंखौ गारना गोजान जायगायाव आंखौ गारना गोजान महरा नोंनि बेसे समायना खासेवनि आसिनामा नोंनाव डाबल डाबल बेनिखायनो नोंनाव फैसा फैनो रोङा नोंनि गुंग्रायानो आंनि गाइखेर दाखा नोंनि हागा दैयानो आंनि मिस्टि बिदै बाजैले बाजै सेलथाव बारि खनानि सेलथाव नोंनि आखाइनि जौआलाय लोंबाय थाथाव थाव ओरै गान खनलाय दे मोनसे जेन'बा आं नोंनि आहा नोंखौ बाजै जाय जाहैदों जेन'बा मोनसे माहाय दामखमनि सिंगार आंखौ नुफिनना सानबायदों जाम्बाया सिख्ला जाफिनबा आंखौ बिबाजिया नुइ होननां फाइनालि गोदो नोंबाजैमोनहाहाय माने ख्रिस्टि मोसायोमोन